जि बिजाथिलाइ जि गथायनाय हाबाफारि नमिनेशन पेपार बेखौ 1 सेप्टेम्बर आं फैगोन एबा गाबोन बेखौ गथायनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। जिहेतु देग्लायनि बिसायख'थिया जोंहा उदालगुरि जिल्लानि सदरनिफ्राय उदालगुरिनिफ्राय बेंगोन एबा दैदेनगोन। बे हिसाबै जोङो उदालगुरियाव जोंनि नमिनेशन पेपारखौ साबमिट खालामनांगोन। नैथि खेबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय 32 नं भेरगाव समस्तियाव आंखौ बिजाथि महरै थिसननायनि थाखाय बिसायख'थि गेलेनो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मुस्रि प्रमद बर' बिथां, लोगोसे इउपिपिएल दोलोनिनो गायसनगिरि आफादगिरि आथिखालनि आसाम केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथां, लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि गासैबो बिबानगिरि आरो दालाइ आरो गांखं बिबानगिरिफोर, लोगोसे जिल्ला कमिटिनि गासैबो बिबानगिरि, जोंनि भेरगाव जिल्लानि बिसेसकै आरो जोंहा 32 नं भेरगाव समस्तियाव गोग्लैनाय जोंनि जि ब्लक कमिटिनि बिबानगिरिफोर, जा प्राइमारि मोन 14 दङ बिनि गासैबो बिबानगिरि, पिसिडिसिनि चेयारमेन, 87टा बुथ कमिटि गासैनोबो आङो साबायखर जासिदों। भेरगाव ओनसोलनि गासै हारि धोरोम रावारिनि सुबुं, लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोननो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो मिजिंथिबाय 2020 मायथाइयाव जेरैबायदि रायजो राजाफ्रा आंखौ अनसायनानै रायजोनि खामानि मावनो थाखाय सुजुग होदोंमोन, थिग बिदिनो नैबे देग्लायनि बिसायख'थियावबो रायजो राजाफ्रा बेबायदि सुजुग होगोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो आंनि जि बिजाथिलाइ जि गथायनाय हाबाफारि नमिनेशन पेपार बेखौ 1 सेप्टेम्बर आं फैगोन एबा गाबोन बेखौ गथायनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। जिहेतु देग्लायनि बिसायख'थिया जोंहा उदालगुरि जिल्लानि सदरनिफ्राय उदालगुरिनिफ्राय बेंगोन एबा दैदेनगोन। बे हिसाबै जोङो उदालगुरियाव जोंनि नमिनेशन पेपारखौ साबमिट खालामनांगोन। दा बेखायनो गाबोन जोंनि समस्तिनिफ्राय गासैबोथ' नंला, जेसेबांखिनि जों प्राइमारिनिफ्राय हांख्रायनाय जादों बयबो थि समाव थांनानै बे हाबाफारियाव नुजाथिहैनो आं खावलायगोन। जोंहा फुंनि 7:30 रिंगा जानाय लोगो लोगो जोंनि जायगानिफ्राय जों जागायगोन आरो बेवहाय फुंनि 10 रिंगायाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि एबा बिटिआरनि चिफ मिनिस्टार प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन। बिथांनि बिबुंथि दङ। बिनि उनाव जोङो 11 रिंगानि सिगां बिजाथिफ्रा बिजाथिलाइखौ गसंनाय जागोन।